बिटिआरआव जानो गोनां 133 बोसोरनि जि दुरन्ड काप 30 जुलाइनिफ्राय जागोन बियो। दा बेखायनो जोंनि बिटिआरनि गासैबो रायजो राजाखौ मोनसे सांग्रांथि लाबोनो आरो बे दुरन्ड कापखौ मोनथिहोनायनि थाखाय आरो जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो दुरन्ड कापनि जि रेप्लिका ट्रफि बेखौ बिटिआरनि मोनबा जिल्लायावबो जोङो टुर खालामनो नागिरदों आरो बिनिनो दिनै उदालगुरि जिल्लायाव गिबि आरो बेहाय दिनै जोङो गिबि खेब ट्रफि टुरखौ खालामदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोग्गाथाव बाथ्रा दि दुरन्ड कापआ एसियानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन मोनसे बादायलायनाय काप आरो बेनि जि गुबै ट्रफि नंगुबै ट्रफि एबा आसोल ट्रफि बेखौ मैया जोंनि भारतनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ गोदान दिल्लीयाव बेखेवदों आरो बेखौ बेखेवनाय लोगो लोगो दिनै दुलाराय भारतआवनो नैथि ट्रफि टुर बेयो जोंनि बिटिआरनि उदालगुरि जिल्लायाव जाबाय आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे फिसा हाबाफारि लादों जे 7 भार्सेस 7 मोनसे फ्रेन्डलि मेट्स गेलेनाय आरो बेखौ जोङो उदालगुरि जिल्लायाव आइजोफोरनि थाखाय जों बेखौ होनाय जादों आरो बे ट्रफि टुरनि गेजेरजोंनो जों आसा खालामदों जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा दुरन्ड कापनि ओंथि जोंनि गेलेनायनि फारसे थुलुंगानाय आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसो बोनाय मोनसे थासारि फैगोन जों बेखौ फोथायदों।